Hello, good evening. 뭐해 이거 무서워래. 아, 작은 타이니? Mana? Fudung bay ni ke? Lại cái gì? Lại cái gì? बोथोराव सासेबो नुजाफैया लाइभ फार्स्ट टाइम दिनै लाइक हरदो कमेन्ट हरदो लोगोफोर फार्स्ट टाइम लाइभ फैनायदोंमोन दिनै इउटुबाव बोरमाथ' कमेन्टबो गैया लाइभबो गैयाब्रा सावनानो जाया माथो लाइभबो नायदोंमोन आं फार्स्ट टाइम सावनानो जाया नै माने बाजारनिफ्राय फैनाय ना फुरा माबा गोजाङा दाबायदि बोथोराव नैबेलाय लाइभआव दङ खमाय हरदो सावमुन जायालै आंनाव सावमुन जाया सावना मा जाखोथाय खोनाया आंनावहाय साउन्डखौनो सात जोब्बाय नोंना हेलौ बेनो फार्स्ट टाइम फैनायदोंमोन इउटुबाव ओइ जा अबे मोनसेखौ लायो कमेन्ट हरदो दाबो रोगाखाङा गुजुदोंलै गगा मोननाय गारा दाबो एबारना फाथिना दे है बाजैबो फाथिना लाबोदों नै दुब्लिबारिनिफ्राय हेलौ रायजो राजाफोर नोंथांमोन कमेन्ट हरदो दे लाइक हरदो लाइक आंबो लाइभआव थानानै दिनै फार्स्ट टाइम फैनायदोंमोन इउटुबाव जेबो खोनाया बबासो आंनावहाय साउन्ड जेबो खोनाया आं फेसबुकआव थाङोलै लाइभआ मिथिबाय फेसबुकआव थागोन आं जोंना ओरै जाम्फैथिं मोसौ लायनो थांगासिनो दं दुब्लिबारि बियो नैबे मा गायदों आलु गायदों नालाय आलु मटर बायदिसिना दां फेसबुकआव थागोन लाइभआ बोरोब्रा माथो कमेन्टआनो गैया रावबो गैया कमेन्टआ कमेन्ट हरदोब्रा दे लोगोफोर गासिमोन हाब सासे हनै माबा बयलिं होबोगासिनो दं नै दे हो दे बयलिं हो दे सारकास जोंना बाबुआनो बयलिं होबोगासिनो नै दे हो दे बिब्रा हो दे बयलिं होनाया बिदि जाबाय लागाव बयलिं होननाया हेलौ जायगाफोरखौनो आन्दायजोब्बायसो आङो गोदो गोदाय ओरै थाबा ओरै एसे मोजांमोन जायगा नै दा रानस्राव
गामियाव थाबा एसे मोजां गोदो लाइभआव फैबाय आं दाथ' नै ओरै फार्स्ट टाइम फैनाया दिनै गोबावनो खनसे फैबो बोथारबो जायोमोन फैया दिनै मानसिया माने गय गायजोब्बाय नैबे फुख्रि गोजाङो थारमाने नैबे फुख्रि जाहैदों नैबे रायजोफोरनि नैबे फुख्रि ना फैबाय ना जा गिदिर गिदिर मोनो बाहाय आयु जेबो खोनाया आंनाव साउन्डखौनो बबासो रायलायनांगौ जाहैबाय मा नाम जाखो हेपि गेमार हाय थाख्ला दे हेपि गामि आंनि लाइभआव नुजाफैनो थाखाय दे गोजोननाय थाबाय दे आदाया बबेनि जाखोमोन दे हेपि गेमार आदाया बबेनिमोन खोन्थाहरदो दे आदा नोंना एड्रेसा बबे जायगानिमोन सरि ब्र मा सरि जाखो जाया ब्र जेबो नङा दे ब्र आंनि लाइभआव नुजाफैनाय आं थेंक्स होबावबायसो आं नोंखौ बबेनिमोन ब्र'आ नैबे दुब्लि बागान जोबनाय नैबे दुब्लि बागान बे दानि बे गोदान मेडिकेल कलेज लुफुंजानाया नैबेनिफ्राय नुहुरजायो नैबेनिफ्राय नुहुरजोबो आरोना एकदमबारे नै बिल्डिं गुफुर नुहुरनाया बेनो हरावबा साबसिन नुहुरो लाइटनि जोबोद समायो ओरै माइ गायजोबबाय दुब्लि बागान जोब दुब्लि बारि मानि दुब्लि बागान मानि ब्र हेपि गामियार ब्र नोंथांनाव बयनिमोन गामिया नों बहानि ए आङो क'क्राझारनि ब्र नोंहालाय एसे खोन्थाहरदो नैबे खालबाहार नै गिदिरथार ओरै जाम्फै सुइस गेटनिफ्राय फैनाय बे दै ओरै दैज्लाङाव जेरै बोहैबोयो दैया लोगोफोर कमेन्ट हरदोब्रा दे ब्र'मोन गगा मोनदोंलै आंना गन्थंआनो बुंनाया गानो रोंला गगा मोननायानो गोबावसै गगा मोननाया नै दारिमिना नाजाजोब्बाय सिनजानांसिगौ जाला गुवाहाटि नोंथांना दे ब्र दे थेंक्स गुवाहाटि ना औ मोनाबिलि सम जाबाय नै सानखौ नुहुरला नै गोदोलांबाय गैला नुहुरला नै लोगोफोर नोंथांमोन कमेन्ट हरदोब्रा दे हेपि गामिर हाउ आर इउ बुजियासैलां इंलिसखौ मा हाउ आर इउ ब्र खिथाहरदो सिथाग्रा मोसौलाय मोसौ बे हेल' ब्रमोन दे कमेन्ट हरदो दे लाइक हरदो दे मा नायनाल' थायोब्रा नोंथांमोनालाय थाख्ला हेग्रा मा नाम लिरना हरखोब्रा फाग्ला कमेन्ट हरोब्रा बिदि दाहरब्रा गाबनो ओंखारो एसे कमेन्ट मोजां लिरना हर नोंथां ब्र माथो ओंखारलांजोबबायसोब्रा
दा आदा होद मोजां कमेन्ट हरब्रा मा दा आदा ओंखारलांजोब्बायसो माथो नोंथांमोनालाय अखाफोर नुहुरबाय हनै अखाफोर ओइलाय आंना लोगोआ नै लाइभ होगासिनो दङ नै लांथियाथि आरो गोजांबावा गोजांलायबावा बिथाङा माथो लान्था था औलै ब्र लाथा थाथार जाला खानायानो गुजोबबाय बे अनलाइननि माबा थाव बायदिसिना फुनबाय थानानै जाला खानायानो गुलांगासिनो दङ मा खालामनो आरोना बर' केलेन्डार ब्लग थेंक्स आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय ब्र माथो लान्था था नंगौलै औ जाला खानायफ्रानो गुलांजोब्बाय मा होननो आरो गोदो सिकुरिटि खामानि मावबा थबसंबाय थानाय जायोमोन ना बेनि थाखायनो लान्थाथा जादों आरोखि 24 घन्टा 48 घन्टा गाहाम थबसङोमोन नालाय दा खानायानो गैला आरोखि ब्र केलेन्डार ब्लगआ मा होनदों ए बिदिसो जादों औ ब्र बिदिसो जादों आदसा ब्र केलेन्डार ब्लग नोंथाङा गामियाव गैमोनलाय खोन्थाहरदो एसे हिपि गामि थाख्ला एसे मोजां लिरना हरबानो जायो हिपि गामि नोंथां ब्र माथो ओंखारलांजोबबायसोब्रा बन्दा आदा थोदस फाग्ला बन्दा नङाब्रा आंबो गुफुरना एसे नै दा मोनाबाय नालाय एसे खालार नुदों खोमा मानसिखौ ओंखारलांजोबबायसो माथो नोंथांमोनालाय कमेन्ट हरदोब्रा दे आंबो नोंसिनि एलबियाव नुजाहैगोन ना ब्रमोन बर' केलेन्डार ब्लग गरम बाजार होद नोंनालाय मा गरम बाजारब्रा बर' केलेन्डार ब्लग गामियाखि बर' गरम बाजार जायो फाग्ला होस नङानदां एसे मोजां हरब्रा खोन्थाहर गगा मोननाया जालालै मारै जागोन जाखो माला गागोन जाखो थाख्लु सिनथाबना ला ब्र दे थाख्लु सिनथाबना लानोसै ब्र बर' केलेन्डार ब्लगआ नोंगौ ए दे होमबा दे नंगौबालाय नंगौ दे औ मा खालामदों बर' केलेन्डार ब्लग खोन्थाहरदो एसे ओमफ्राय हिपि गेमार नोंथाङालाय मा खालामदों खोन्थाहरदो हिपि गामिर मा खालामदों ब्र खोन्थाहरदो दे मेगना जालालै एसे फाग्लानि मेगनफ्रानो मोसौ आनजाद जाबाय नागिरो खुवा नुग्रा जादों बर' केलेन्डार ब्लग नोंसिनालाय मा गामि अ आंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट गामिया जाबाय आइथुगावनि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माइथाव गामिनि हिपि गामिरा मा बुंदों आदा नों हाबा जाबाय ना हाबायालाय जाबायमोन फंबाय मा होननो
थगायनाथ' लाब गैखाया नालाय दानि जुगाव माथो थगायनो लाबाय नालाय लाबाय खोन्थाबाय बेयावलाय माथो नङा होमबा माथो ओंखारलांबायसोब्रा ब्रमोनालाय नायनाल' थायो हेपि गामिरा मा बुंदों दा आइफन हुदु हिंनां दा आइफन हुदु हिनगावनु दा आइफन हुदु हिनांगौ हिनगावनु बुजियासैलां ब्र' हिपि गामिर मा होनदोंमोन एसे मोजां खोन्थाहरदो दे ब्र' एसे मोजां खोन्थाहर दे गोदान बोसोर फैसैलाय नै नोंथांमोन पिकनिक जालाबायदोलाय जाबाबो एसे माबा जादो एसे थाल लानानै ब्र' गोदान बोसोर समावहाय फैसे समाव मानसि जिबन जानो मा जायो मा जाया एसे मोजाङै साबधान जाबानो जाबाय जौ लोंलाबायनानै गारिफोर सालायबायनो नाङा साबधान मा होनदोंमोन दानालाय हिपि गामिरा गिफ्ट दे जागोन दे ब्र' हिपि गामिर बर' केलेन्डार ब्लगआ मा बुंदों आदा दारिखौ सिनजादो जामफ' बुथारबाय ए नंगौ नामा दे सिनजाखासिगोन र' गामोनफोरनो एकदम थाग्ला खालामसै गासिबो खानाय दारि ओंखारजोबलांबायसो माथो लोगोफोरालाय ओरैनो सबिसल' नायनानै थांबाय साइस गैयाखै नालाय मानसिया दारि जामफाफ्राव नालाय सिख्लाफोरखौसो मालाय पस्ट हरोलै दाना सिख्ला एसे साफा नुबाथाय बेफोरबायदिनावसो लाइभ थाङो कमेन्ट थाङो जोंफोरनावलाय सोर कमेन्ट फैनोब्रा फंबाया बुंदों मा ओंख्रिमोन बर' केलेन्डार ब्लगआ बुंदों मा ओंख्रिमोन ओंख्रियाथ' दासो संगासिनो दङ मा ओंख्रि संखोथाय हिनजावसो बुजिसिगोन आं दा न'आव गैया नालाय आं नै लोगोनावसो दंफैयो गामि खाथियावनो आरोखि हिपि गामिरा मा बुंदों आइ लाभ इउ आदा होद नङा नङा जाखो हिनजाव ना हौवा जाखो हिपि गामिरालाय आइ लाभ इउ आदालायनो दे लाभ इउ टु दे हिनजाव जाखो ना हौवा जाखो आंबो लाभ इउ टु होनहरबाय बर' केलेन्डार ब्लगआ मा बुंदों दहाय दाहाय दहाय ना मा होनदों दहाय बर' केलेन्डार ब्लग नोंहालाय माथो ओंख्रियामोन हिपि गामिर जै भारत माता दि भारतनि फिरफिला उरायहोबाय नामा हिपि गामिरालाय दे रायजो राजाफोर कमेन्ट हरदो दे आं दिनै फार्स्ट फैनायदों इउटुबाव लाइभ समायखौ मोना नालाय टाइमखौ मोना ओंखायनो दिनैसो बेसेबांबा गोबावजों लाइभ फैनायदों टाइम मोनालै हिनजाव लाब्लाथाय जारलाथार हिपि गामि माथो खुदुमना हरलाब्रा मिनि हरबायबो खुदुमहरबायबो नंगौ नामाब्रा हिपि गामि हिनजावसो नामा बर' केलेन्डार ब्लगआ बुंदों हाथाइखौ दाखालै दे हाथिखौ दाखेले होद बुजियासै फंबाय बर' केलेन्डार ब्लग हाथिखौ दाखेले दाखालि दाखेले दे बुजियासै
उदालगुरिनि बाससालियानिया नामा? बा नायना गरम बाजारनोलै बेलाय बेलाय ओरै ओरै बर' ओरैलाय केलेन्डार बाजार फुआ गामियानो मा होनदों गरम बाजार बर' र' बर' केलेन्डार ब्लक कलन्दार ब्लक ए बर' कलन्दार ब्लक कलन्दार ब्लक बर' जोंना कलन्दार ब्लक हेपि गामिरा मा बुंदों आदा आं नोंजों हाबा खालामगोन थोद फाग्ला फाग्ला हाबा जाखानायहा हौवा मानसिबो हाबा खालामनो नामा हाबा जाबावनोसो जाहैदों हौवासोलै नोङो हेपि गामि थगायदों नोङो हेपि गामि येस ब्र येस ब्र दे ब्र नै कारेन्टआव फैबाय स्रांआव एसे रायज्लायबावनोसै दसे नोंथांमोनजों हेपि केलेन्डार बर' केलेन्डार ब्लकआ थांबाय नामा हेपि गेमेर आं हिन्जावसा नंगौ नामा नोंनि माबाखौ आं साबसक्राइब खालामनोसै र' कमेन्ट हरना दोनदो दे हेपि गामि आं थाङाखै दे होमबा दे बर' केलेन्डार ब्लक थाङाखैबा हेपि गामि वास थांबाय नामा नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना दोनसै आं दे कमेन्ट हरना दोन आंनिखौबो साबसक्राइब खालामना लादो ब्र'मोन बर' केलेन्डार ब्लगआ मा होनदों आं थांथ'वाखै दे थाङाखैबा दे नोंनि चेनेलखौबो आं साबसक्राइब खालामना हरसै गाइखेरानो गावजोब्बाय नै साहायानो गावजोब्बाय आयै होनबालाय जालामोन आं गाइखेरखौनो फुदुंदोंमोन हेल' ब्र'मोन दे दसे रायज्लायबावनोसै कमेन्ट हरबावदो दे कमेन्ट फै कमेन्ट हर हेपि गेमेरा थांखो ना माखो हेलौ रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट हरदो दे माबाखौ नों फुदुंखानायखौ हेलौ आङो हिउ जानाय नङा जानानै स' लखबनानै गालांदों दा गथ'फोरखौ दै होनानै फुदुंनानै दोनसै होनलायनाय आंबो ओरैनो ओंखाम उखैदों होननानै बर' केलेन्डार ब्लगआ मा मोनदों आदाना माथो सासे हिन्जाव दंबावो होनखाय खोनादां थोद नङा सोर सासे हिनजाव थाबावनांगौ आंना सासेल' हाबा जाखानायसै आङो दहाय फंबाय फंबायालाय हिनजाव लादोंना लायाखै दे खिथाहरदो फंबाय हिनजाव लादोंना लायाखै बर' केलेन्डार ब्लग माथो सानै थोद नङा सानै लाबोबाय नामा फाग्ला हेपि गामेरा थांखोना माखोरा खोन्थाहराबो माथो ओंखारलांबाय नामा ब्र बर' केलेन्डार ब्लगआ मा बुंबावदों आं लाबाय ए नंगौना दे लाबायबा लाबायसै लानांगौ लानायखौ खोन्थानांगौलै थगायनाङा बबे होनदोंमोनलाय बर' केलेन्डार ब्लग खोन्थाहरफिननाय
मोजां खिथाहरदो दे। हेलौ नोंथांमोन आंनि बेयाव फैदोब्रा दसे फार्स्ट टाइम रायलायदोंमोन आं दिनै इउटुबाव हाबनानै नोंथांमोनजों ओंखारलांजोब्बायसो ब्रमोना। हेलौ माथो कमेन्टबो फैया माबो फैया। हेलौ कमेन्ट हरदो। साहाया गावजोब्बाय हनै लोंजाला। बर' केलेन्डाराव थांखोना माखो? माथो कमेन्टबो हरा। बाबांसो होनसां देद्रायो एसे जाबाय जानाया गस्ला बर' केलेन्डार बुंदों थुद आं बाबायलै मानो बाखो आं नोंनो माबा हरबायना। दे नायनाय नोंनि माबा आइजि दंबा हरदो दे लोगोफोर दंबा। बर' केलेन्डार ब्लगआ मा बुंदों आदाना माथो सासे हिनजाव दंबावो थैद सानैजों थायो नामा फाग्ला बागला। थुद आं बाबायलै मानो बानांगौ जाखो दे दसे रायलायबावदो बर' केलेन्डार ब्लग। आं नोंनो ब्लग हरबायना नोंनि लोगोफोर दंबा दे लेंहर दे। आं लिंहरनि बर' केलेन्डार ब्लगआ मा बुंदों आंना लोगो गैयालै थान्थ्रिफोरसो दं। थान्थ्रिफोरसो दं। बुजियाखै आं थान्थ्रिफोरसो दं मा होनखो? सान्थ्रि बर' केलेन्डार ब्लग मा बुंदों सान्थ्रि मानि माखौ होनोमोनलाय खिथाहरदो दे। हेपि निउ इयार हेपि निउ इयार हेपि निउ इयार हेपि निउ इयार।
गोदान बोसोराव हेपि निउ इयार जालायलायदो बयबो खौसेयै गुसु मोनाखै गुदुंमोनदां गांसेल' सिङाव गांसेल'सो बर' केलेन्डार ब्लगआ मा बुंदों सरिलै आदा आं नोंजों ओरैनोसो होनदों मानि थाखाय फंबाय खिथाहरदो दे खिथाहरदो दे फंबाय दे बर' केलेन्डार ब्लग ए बर' केलेन्डार ब्लगआ बुंदों होनबा थगायदोंसो आं हिनजाव लायाखै सरि दे होनबा दे माथो रावबो गैलाब्रा ओंखारलांजोबबायसो माथो मर्लाइबर आहक दस्त আজি ফাৰ্ষ্ট টাইম আহিছোঁ আমি ইউটিউবত बर' केलेन्डार आदाना न'खराव सोर सोर दं आंना बिमा बिफा दङ बिदा फंबाय दं हिनजाव दं फिसाला दं सिखौ बिसिनानै लाग्रोनांसिगोन सुथेनांसिगोन आरामनो दाबाय सिखिरि खालामनांसिगोन लांगासिनो दं नालाय लांना होननानै दस्रा लाबोनो जानो मानो लांगासिनो दं होननानै थगायनांगौ हेलौ फंबाय मा खालामदों फंबाय बर' केलेन्डार ब्लग बर' केलेन्डार ब्लगआ मा बुंदों मा क्लास मोनखो दासो 2 बोसोर फंबाय फिसाज्लाया दासो 2 बोसोर फंबाय ए औ फंबाय औ आजाया औ माथो ओंखारलांजोबबायसोलै बै माने आवाज खोनायालै साउन्डखौ खोनाया बेहाय साउन्डखौ खोनाया रायलायनायखौ आंनिखौ मारै बिदि जाखो बे खोनाफिननायमोन ना रायलायनायखौ
थे खालायदों थे खालायनायाव नामा मा होनदों थे खालायनायाव नामा डाइरेक्ट नों रायलायनायखौ नों बोरै खोनांगौ बिसोरसो खोनाहैगोन ना जाना बर' केलेन्डार फंबाया मा बुंदों जेद डाबल जेद लिरना हरबायलै बर' केलेन्डार ब्लगआ बुंदों देखाय दे आजाखौ आं न'आव गैया नै आं दङ नङाबा देखायगौमोन आं न'आवसो आजाया न'आवसो न' खाथियावसो दं औ आथिं साखानाया सुख'जोब्बाय जोंहा गाइस सायलाबाय माबानि अर्गेनिक साखिनायाखै आं आदा गेम गेलेया नामा आं गोदो गेलेयोमोन हिनजाव लायैयाव दा बाबाय आं गेम गेलेनो नों गेलेयो मा गेम गेलेदों फंबाय बर' केलेन्डार ब्लग खोन्थाहरनाय अके एफ डाबल एफ लिरना हरबायलै माथो रावबो गैयाब्रा लाइभआवलाय नुजाफैया माथो फ्रि फायार डाबल एफ मानि फ्रि फायार दे फंबाय दे आंबो बेखौनो गेलेयोमोन गोदो सिंग्रायाव दा बाबाय गेलेनो मोजां मोनला आं गेलेनो ओरै खारथ' हनै न' सिङाव होनलायो बालायलायोमोन आं बिदि रायलायबाय थानो ओंखायनो बायो आं मा गामि होनदोंमोन नोंना फंबाय खिन्थाहरनाय बर' केलेन्डार ब्लग खिन्थाहरनाय बबे गरम बाजार बबेथिंमोनथाय खिन्थाहरनाय मा डिस्ट्रिक्टआव दं गरम बाजारा आदा दे आसि गाजा बानायदो आदा दे एसे गाजा बानायदो मा जाखो बेलाय बुजियासैलां फंबाय मा होनदों आदा दे एसे गाजा बानायदो मा राव बुंखो गाजा बानायदों ए मा बुजियासैलां खोन्थाहरफिननाय मा गाजा बानायदो मा बुंदों हा जोंहा नै एसे जौसो लोंनो नागिरदों फंबाय बरिं मोनबाय आं इन्टारेस्ट खालामनांगौ आरोखि आं इन्टारेस्ट खालामनो रोङालै जा नै जौसो लोंनो नागिरदों
उन्दुनो ओंखारनायनि फंबायना अबाव गामि होनदोंमोन खोन्थाहरफिनलाय हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय चेनेल लोगोफोर दिनैहाय 25 डिसेम्बर 2023 गरम बाजार ना समबार बाराय आरो मा गरम ख्रिस्टमास बाजारा डे बबे डिस्ट्रिक्टनि लोगोफोर सिङाव दं जायफोर ख्रिस्टमास फालियो फंबाय बिसोर नोंथांमोनहा मोजाङैनो फालिदो आरो ख्रिस्टमासखौथ' बांसिनानो मोजाङानो फालिखायो जाहैबाय माने ख्रिस्टान मानसिफोरा बांसिन फालियो बुंनो थाङोब्ला दुखु मोननो नाङा ख्रिस्टान हिन्दु होननायखौ माने बांसिन फालियो ख्रिस्टानफोरा हिन्दुफोराथ' ख्रिस्टमास फालिया हिन्दुफोरा जाहैबाय निउ इयारावसो फालियो गोदान बोसोरखौ जानुवारिखौ फालियो आरो फैगौ समबारावनो दिनैहाय समबार नेक्स्ट समबाराव जानुवारि 1 तारिख 2026 दा जायफोरहाय जानुवारि गरम बाजाराव मास क'क्राझारावसो बा दं आरो जानुवारि नामा 1 तारिखखौ निउ आंबोथ' इयारनि क'क्राझारनिनो रंजा बाजाखौ गरम नेगासिनो दं बाजाराव नोंथांमोना अबेथिंमोनलाय भिडिअखौ मोजाङै जोबजासिम खोनासंलांबाय था होमबा लोगोफोर नोंबो माने क'क्राझारनिसो जानुवारि नंगौ फैगौ नामा जेनाव नंगौना नङा नोंथांमोनहा आंनि फंबाय बा आंनि समान बैसोनि बा आंनि बिदामोन जायफोर बायह्रायाव पिकनिक नै जाहैगोन खोब नै साबधानैनो गिदिरनि सेनेलखौ जाहैदो साबसक्राइब खालामना लादो आरो फंबाय दे 18 बोसोर बैसोनि गाहायनि फंबायमोनहा गारिफोरखौ राज बायह्रायाव ब्लग हगारबायनो नाङा बेना मानोना दा नामा बिराद इउटुबनि इन्डियान नामा पुलिस लामा इउटुब लामा चेनेलनि नामा ज' ज' फंबाय माने चेकिं जौ लोंनानैबो सालायनो मोना अभार स्पिड सालायनो मोना गारिखौ फंबाय क'क्राझार आरोहाय क'क्राझारनि आरोना 18 बोसोर आंबोथ' क'क्राझार बैसोनि गरम माने बाजार मोजाङै मोजां अभारटेक क'क्राझार जानो बबे नाङा साइडआव दंब्रा होमबा नों आंखौ सिनायो दिल्ली मार्केटसो दङ दिल्ली मार्केट बेबायदि रुलनि डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बबे साइडखौ गरम बाजार होनोब्रा नङा गेमस्रिखौ सिनाया सिनाया नङानदां गेमस्रिखौलाय अफ आसाम गेमस्रिखौ सिनाया सिनायालाय मा अफ आसाम जाखो बर' केलेन्डार ब्लक अफ आसाम बुजियासैलां नोंनि खिथाहरनायखौ मा अफ आसाम बे दे सोरबाफोर लाइभआव गोदान हाबफैदोंबा कमेन्ट हरदो दे लाइक हरदो लाइभआवनो फैयालै माथो नायोल' सिख्लाफोरनावसो मानसिफ्रा मालाय आजां गाजां नायो हौवा मानसिफोरनाव बांद्राय लाइभआव फैनो नागिरालै फंबायासो आंजों रायज्लायबाय थागासिनो अन्थाव बर' केलेन्डार ब्लक फंबाया हु आर इउ आं मानसिब्रा ना फंबाय आं इंलिस रोङालै आं लेखाखौनो फरायनो रोङा बांसिन फंबाया मा क्लाससिम फरायनायब्रा खिथाहरनाय दिस इज फर आर इउ दिस इज फर आर इउ होद इंलिस गोरोंसिनब्रा फंबायालाय बालायलाङोलां आइ डन्ट न' आमि इंलिस नाजाने बर' केलेन्डार ब्लकआ बुंदों 10आव क्लास 10 क्लास क्लास 10आव फरायो होमबा ना फंबाया दे अके दे ओंखारबाय नामा नोंलाय ओंखारबाय नामा फंबाय नोङो ओंखारबाय बाय बाय दे फंबाय दे बाय बाय दे बाय बाय होमबालाय दे फंबाय बर' केलेन्डार ब्लक बाय बाय होमबा दे ओंखारसैब्लालाय औ मम डाबल एम मानि एम बाय फंबाय इस गाबनोहरबायसो नोंखौ सोरबाफोर लाइभआव फैदोंबा दे कमेन्ट हरदो दे
रायजो राजा नोंथांमोन कौटि हेलौ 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 1 মিনিটতে লোন 1 লাখ টকাৰ লোন যদি আপুনি আগ্ৰহী আৰু লোন ল'ব বিচাৰিছে তেন্তে সম্পূৰ্ণ ভিডিঅ'টো চাওক ভিডিঅ'টো নোচোৱাকৈ মিছা বুলি মন্তব্য নকৰিব এই 1 মিনিটৰ ভিডিঅ'টোৰ যোগেদি আজি আমি বুজাই দিম সকলো গুগল পে ব্যৱহাৰকাৰী সকলৰ বাবে আচলতে এটি